आसाम फुटबल एसोसिएशना भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन को सस्पेंशन एबा डिएफिलिट खालामनायनि उनाव भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन नि गासैबो एक्टिविटीज को नायनो थाखाय जेरै टूर्नामेंट रेफरी बायदिसिना एक्टिविटीज को नायनो थाखाय साथाम सोद्रोमानि मोनसे कमिटि दाना होदों आंखौ आरो राजु बर' बिथाङा एसिस्टेंट सेक्रेटारि आसाम फुटबल एसोसिएशन आरो जिबि मेम्बार डक्टर दुलेन बसुमतारी साथाम सोद्रोमाखौ दाना होनायलाय दिनै जोङो भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनाव फैनानै भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनजों एफिलिएटेड मोननाय रिजिनेल क्लाबफोर बिथांमोननि दैदेनगिरि आरो माखासे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनजों जोंनि आसाम फुटबल एसोसिएशन दाना होजानाय साथाम कमिटिया मा खामानि मावनो हागोन मा खामानिखौ मावगोन बेनि सोमोन्दै गुवारै सावरायलायनाय जायो आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि रेफरी आरो फुटबल बे मोननै इभेन्टखौ मोजाङै सामलायनो हानाय बायदि सानै सुबुंखौ दायित्व होनाय जादों रेफरीनि इनचार्ज हिसाबै बरुन बर' बिथांखौ होदों आरो फुटबलनि इनचार्ज हिसाबै ब्रजेन बसुमतारी बिथांखौ बिबान होनानै फैबाय थानाय समाव भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि सिङाव बायदिसिना टूर्नामेंट इनभाइटेशन गेम रेफरी डिपुट खालामनाय गासैबो एक्टिविटीजखौ खामानि मावलांनो हानाय बायदि मोनसे डिसिसन लानानै खामानि मावलांनो आरो माखासे ओनसोलनि गोरों गोरा बिथांमोननिफ्राय कोअपारेशन मोननो थाखाय दिनैनि बे मेलखौ सावरायनाय जायो जिहेतु भेरगाव जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशनखौ खारना दोनबाय बेनि जितु सल्यूशन बे सल्यूशना माबा जागोन आसाम फुटबल एसोसिएशना संविधानिक मोनसे एक्शन लादों भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनखौ आरो बेखौ विथड्र खालामनायनि बिदि तारिखनि खोथा बेयाव उल्लेख गैया जेब्लासिम एनुवेल जेनेरेल मिटिं जिराया बै समसिम भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनखौ सस्पेंशन एबा डिएफिलिट खालामना दोननायखौ जेबो सावराया होननानै बिदि नटिफिकेशन होनाय जादों आरो आसाम फुटबल एसोसिएशननि एनुवेल जेनेरेल मिटिंआ माब्ला जायो जों बेखौ बुंनो हाया दा बे जासान्दि जोंनि साथाम सोद्रोमायानो भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गासैबो एक्टिविटीज फुटबलनि बेखौ जोंनि सामलायनाय आसाम फुटबल एसोसिएशना गुबुन इभेन्टनि एसोसिएशनखौ डिएफिलिएशन खालामनो बा सस्पेंड खालामनायनि कुनु राइट्स गैया दा बेखायनो आसाम फुटबल एसोसिएशना फुटबल इभेन्टनि एक्टिविटीजखौसो बा फुटबलनि जि एफिलिएशन आसाम फुटबल एसोसिएशननि सायाव मोननाय बेखौसो जोङो डिएफिलिएशन एबा सस्पेंशन खालामदों जुदि भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशना आसाम अलिम्पिक एसोसिएशननिफ्राय काबादि भलिबल बा बायदि बायदि एफिलिएशन मोनदोंबा बेखौ बिथांमोना एक्टिविटीजखौ लांबाय थानो हागोन नाथाय दाना थानाय जि बडि बे बडिया फुटबल एसोसिएशनखौ लांनो हाया बेखौ आसामानो डाइरेक्टयै सामलायगोन दा बेखायनो आङो भेरगाव ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ स्पष्टयै बुंनो नागिरदों जे आसाम फुटबल एसोसिएशना आसामनि फुटबल एसोसिएशननि एबा भेरगाव डिस्ट्रिक्टनि फुटबल एसोसिएशननि एफिलिएशनखौसो डिएफिलिएट खालामदों एबा सस्पेंड खालामदों गुबुन इभेन्टखौ बाहाय जोङो सस्पेंड खालामनायनि खोथा फैया बाहाय गुबुन इभेन्टआ जुदि थिगानो दङब्ला बाहाय जोंहा बुंनांगौ गैया मात्र जोङो फुटबलनि इभेन्टखौल'सो जोङो सस्पेंड खालामनाय जादों माने दायो जिल्ला भेरगाव जिल्ला एसोसिएशननि जायफोर माने एक्जिस्टिं बिबानाव दं बिथांमोनहा गुबुन इभेन्टखौ सालायलांनायाव हागोन जों बेखौ हागोनबो होननो हायाबो बुंनो हाया खारन जोङो अनलि फुटबलनिल' जुदि बिथांमोना दस्रा इभेन्टखौ नायोबा बे बिथांमोननि खोथा खिन्थु जोंनियाव फुटबलनिखौ हले जोङो सस्पेंड खालामना दोननाय जादों आसाम फुटबल एसोसिएशननिफ्राय दस्रा इभेन्ट जुदि भेरगाव डिस्ट्रिक्टआ सिगांनिफ्राय नायोब्ला जुदि आर्सारिखौ नायोब्ला काराटखौ नायोब्ला जुदि एफिलिएशन मोनदोंब्ला बा भलिबल जुदि एफिलिएशन दङब्ला बा गुबुन गुबुन एफिलिएटेड दङब्ला बेखौ बिथांमोना सालायनो हागोन अबसे बियो डिपेन्ड खालामगोन भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि सिङाव थानाय रिजिनेल एसोसिएशन आरो क्लाबफोरनि उइसेसनि सायाव बिथांमोना जुदि दानि बडिखौ जुदि सस्पेंड खालामजानायखौ जुदि नायबिजिरनानै बिथांमोनखौ दोननाय दोनि बिबानखौ लाखिनाय लाखियैया बे भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि सिङाव थानाय जिफोर रिजिनेल बा क्लाबफोर बिथांमोननि सायावसो बियो सोनारगोन बेखौ सोलायो सोलाया बेखौ बिथांमोना डिसिसन लागोन
जिखिनि माने फुटबल इभेन्ट दङ बे फुटबल इभेन्टखौ थारमाने सामलायलांनो हागोन होननानै आसाम फुटबल एस'सिएशननि मानगोनां आफादगिरि नब कुमार दले गाहाय नेहाथारि डक्टर सांगां ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव जोंहा मोनसे जिबि मिटिं जादोंमोन अनलाइनाव बाहाय जोङो डिसिसन लादों जे भेरगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव सासेबो फुटबल गेलेगिरिया सासेबो रेफ्रिया जाहाथे डिप्राइभ जाया बेनि थाखाय साथाम मेम्बार्स दाना होनाय जादों जायफोर माने फुटबलनि एक्टिभिटिसखौ नायनाय क्लाबफोरनि प्लेयार थांलाय फैलाय ट्रेन्सफार बा रेफ्रि दामनाय दामै बा रेफ्रिखौ बहा सुनाय सुयि बा बे भेरगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव गोबां आनसलिक एबसुफोरा मार्टियास ट्रफि बायदिसिना इनभाइटेसन फुटबल गेम खुङो दा बेफोराव रेफ्रि डिपुटेसन पारमिसन एप्लाइ माखासे एक्टिभिटिसखौ लांनो थाखाय बेखिनि 3 मेम्बार्स माने कमिटिखौ दाना होनाय जादों आरो बे 3 मेम्बार्सआनो बे गासैबो एक्टिभिटिसखौ फैबाय थानाय समाव लांगोन दा बेखायनो जोंनि फुटबल लाभार्स एस'सिएशन क्लाब्स प्लेयार्स आरो जोंनि वेल विजार्सफ्रा बेफोरखौ जेबो साननांगौ गैया गोनो गोथो जानो गोनां गैया फुटबलनि एक्टिभिटिसा अनलि थ्रु 3 मेम्बार कमिटि बे 3 मेम्बार कमिटिनि गेजेरजोंसो फुटबलनि गासै एक्टिभिटिसा थांगोन